पुलानो जतो खागनां खापंनि ताखौप्ले बुकुक संनो जों सिगांनो त्रिपुरि खरांआव लामसगो आबाय खायनो तिनि हानि फुनिनो फोरोंजाक तिनि त्रिपुरि खरांनिनो फरकता आदं नाय निरेश त्रिपुरा बो जरा मारोनो ओ 46 सुरमा कन्स्टिट्यूशिव फिल खाय दंमानि थेबा तिनिनि ओ जरावो तिनिनि ओ चंमारि जरावो थेबा ओ जागाता मता जों तिनि कक थुमनाय निरेश त्रिपुरा बाय जों फुलिं बाय गोरोंजाक आबाय खायनो निरेश ननो सिगांनो थांनानै मुचुंगो तिनि ओ चंमारिबो बबो हाय खायै जे लुकुरक दं गसां तंगिदा बुरलाय दं हायकाबा बबो हाय खायै केबे मुरुनुक जागै दं हामबाय ताबुक आं ताबुक बायसे ताबुक सजरा नयता बुट रक गुर खदो बुट सेंटर इनके और ग्रांड रिपोर्टिंग खायता खायनाय एने टोटली जतनो काहाम करें खायनो चले दङ इनके तो कैसा प्रॉब्लम खायका अब 31 नंबर बुट सेंटर कामरांगा तानकाप एसबी स्कूल इनके और 45 मिनिट जमैनो ईवीएम मेशिन नष्ट होइनाय 45 मिनिट जमै बर किसा लेट खालायका इनके अब ताबुक तो काहामनो थाङै अरबो कौरक सालाय थायका काहामनो ताबुक बुट चले दङ अरबो काम करें खायनो ताबुक सजरा निसे कैसा कक माने बिसिंतै साइमान मानि मिया हरगो मुंसासो मोखां सिनिया खायै बरक फायै जे केबे मुं हाय का कासु मुं खाना नाय मानि तेबा अ कक ले बिसु जराते कुबैयंना अब के ओ गसमने बामन सराने एरिया नो दो इनके 50टा बाइक यो मुखां सिनिया बरक बाइक नंबर अब TR03 TR02 दे TR01 दे माने टोटली बरक दले डिस्ट्रिक्टनिया ओ बाइक रनो ओ लोकलनि बररो बिसिंते आंबो साइमान खा अब तो ताव सजरा जे थाइनाय रबो कोनो केबें मुं तो खायाखो निरेश कैसा संना मुसुं माने हिनके अकक न ताबुक जनुंता जागा जे ग्राउंड दी फुट हाय केबा हाय तंगो ने खाय तंग माने बिसिंते लुकुरो बियां बुखाक दिगे आगोय तंग माने रंनुक जागै तंग आबले नों साइदामान abo keto biang bukhakde keto je nai mani hinke bodol no tiko angkok salia bumung rok kulia je lok mani to buwagan no thaising no khori tong je borok no sung mani thaising no sabudar bang tong निरेश अब हाय खायनो तै कैसा संनानि मुचुं मानि हिनके जे सुरमा कन्स्टिट्यूशन कगनो तैनो जे लुकुरो बुट लान्यानि नि थाङै दं काफेबा नों तिनि फुं आइसिरि सिरि कयतानि सिनि जे बासावै नों फिल खाय दं मानि आं सयतानि सिनेम ताबो 11टा 10 बाजता आं फिल खाय दं मानि ताबो ग्राउंड न दं आं ताबो तो जरा काहाम इनके तै कैसा कक्तमा ताबो न कल फये रिपोर्ट मान खा बामन सरावो और बीजेपी नि बाइक बाहिनी रक के बरो बुट टोटली मुथाई रेखा तो और कोनो बुट चले लिया और मुथाई रेखा ने ताबु न साइमान खा अब हाय निरेश तै कैसा संना मुचुं मानि के ताबु केबे मुं बो पॉलिटिकल पार्टी हाय केबा बो खंकरं बिसि केबेङै दं अब सब बाहाय खंकरं पार्टी बोलते ताबु कायसानो ताबु कक्तमा खाना माने इनके तो अब बीजेपी नि बरो बाइक बाहिनी तो ने खाना माने पब्लिक नि खुबति खाना माने इनके बरक न ताबु बुट बोरि रिया मोथागै तंदाखा बामन सरा एलेकावो आते हिने खानाव अब हाय क्लाइना बेलाना हामबाय निरेश ननो चिं बाय जे फुनिंगो गोरों मानि बागै आबाय क्लाइना खापांनि ताखुपे बुकुकसं जोंनो रंनो तिनिनि ओ चंमारि न तैयै जोंनो रंनो अपडेट टु अपडेट रनाय हाय काबा अपडेट टु अपडेट जों रैबो तंगो फेबा तिनि अरचिनि कोकमा थुमनाय निरेश त्रिपुरा चिंबाय फुनिंगो गोरोंखा आबन बागै बेलायनो हामबाय फेबा तिनि कक तुमा थुमनाय आरो तंगै तंगो काहामतामो हाम्यतामो जों आबन रंनो सराय केना फुंनानि बागै चाइ तंनाय आबनि बागैनो तिनि ककमा थुमनाय निरेश त्रिपुरा जोंहा जागा रहरका रहनानि बिसिंति ताबुक जरा जों अपडेट टु अपडेट ननो रैबो तंनाय जों ताबुक फुनिं नाबाय माने यागलो जों तामो काहामदा फाय हामिदा फाय जों आबो ननो फुंनानि बागै चाइ तगै नाय आबो हाय खायनो नरो पुलानि पाइसा जरा जों बाय गोरोंदि जों बाय गोरोंगै तंदि आबो नि बागैनो जों नरो कयमु